खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं प्रिया नार्जारी। गोबाव जाबायमोन खौरां फोसावैया। दिनै आं फिन नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिटिसि बिसायख'थिया खाथि सफैनाय लोगो लोगोनो मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव दाङाबाजिया जागायजेनबाय। बाक्सा जिल्ला आनन्दबाजार आउटपस्टनि सिङाव थानाय फावरागुरि दुमरुगुरि गामिनि बिपिएफ दोलोनि मावथि बिरेन सोरगियारिखौ गाज्रियैनो गाग्लोबदों इउपिपिएलनि मावथि सुरेश बसुमतारिया। फोरमायथिनो गोनांदि थांनाय 16 जानुवारियाव दुमरुगुरियाव खुंजानाय बाथौ फुजानि हारिमुआरि फोरबोखौ नायनानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो इउपिपिएलनि मावथि सुरेश बसुमतारिया बिरेन सोरगियारिनि सायाव गाग्लोबो, जेराव बिपिएफनि मावथि बिरेन सोरगियारिया गाज्रियैनो जोखोम जादों। बिपिएफ दोलोनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो सुरेश बसुमतारिया गावनि सायाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। बे जाथायनि हेंथायै थानायाव एजाहार होदोंमोन, नाथाय बेनि फारसे दासिमबो जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों। बेखौ लानानै मैया सालबारि ब्लक बिपिएफ दोलोआ मोनसे खौरां मेल खुंफुंनानै दायनिगिरिखौ हमनांगौनि साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा मैया चिरांनि सुदेमपुरियाव गरखा भवन लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआर सोरखारनि गासैबो जयै राव धोरोम बासियालासे समानै जौगानाय थांखिजों लानानै थाद'नाय गैयि खामानि मावनाया थारैनो जाफुंनाय लामायाव आगान सुरबाय नामा? मैया प्रमद बर' बिथाङा गोरखा हारिनि थाखाय गोबां जौगाथायनि खामानि मावनायजों लोगोसेनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गेट सुदेमपुरि गामियाव गोरखा भवन कालचारेल रिसार्च मिरु लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि सानखौ फिन फालिनो थाखाय साखाफारा जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे खोथाखौ मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे बिटिआर गोरोबथा सानखौ फैगौ जानुवारि दाननि 27 खालाराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय कासिकत्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंगोन। बे खोथाखौ फोरमायथिनायनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआरनि गोजोन गोरोबथानि रादाय बादियै मा बिथिङाव खामानिखौ मावफुंनो हाखो आरो मा बिथिङाव दासिमबो उनफिननानै दङ, बेनि सायावबो खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों बिथां दिपेन बर'आ। माइ सौनाय मेसिनाव गलांनानै जिउ गोमादों सासे आइजोआ। मुङा पुरबी नाथ। मिथिनो मोननाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि नलखामारा गामिनि थागिबिमोन पुरबी नाथआ। गावनि फिसायजों हेफाजाब होनो थाखाय माइ सौनाय मेसिनाव जयै खामानि मावबाय थानाय समावनो गावनि गाननाय जिया मेसिनाव हाबलांनानै पुरबी नाथखौबो मेसिना बोनानै लाङो, जायनि जाहोनाव पुरबी नाथआ अबथिरायै जिउ खहा जानो गोनां जायो। बे जाथाया ओनसोलाव मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों। साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय सा 3 मावसुमाफोरनो साख्रि थिसनफिननांगौनि थाखाय चिराङाव बिजिइउडब्लिउसिसिआ 2 घन्टा धर्ना होनाय हाबाफारि लादों। नखरनि सुबुङा फोरमायथिनाय बादिब्ला साख्रिनिफ्राय बोख्लायजानाय जयमल बसुमतारिया दुखुजोंनो प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जालांबाय, जेराव दायो जयमल बसुमतारिनि नखरनि सुबुंफोरखौ नायग्रा रावबो सुबुं गैया आरो जयमल बसुमतारिखौ हानि जेंनानि थाखायनो सिगाङावबो जयमल बसुमतारिनि साख्रिखौ खननै दाननानै होदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो दाबो थामथि खेब साख्रि दानजानानै दुखुजों प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जानांबाय जयमल बसुमतारिया। बेनि थाखायनो रुंसारि जालांनाय जयमल बसुमतारिनि थैनायनि रां अनसुंथाइ नङाब्ला नखरनि सुबुंनो साख्रि होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।